सप्तासेल' जादों बे बाइकआ आं दिनै टेस्ट ड्राइभ खालामना नायगोन BS6 V3 नै ब्र'आ लादो मोखांफ्रानो आरो जोङो मैया नै बिथांलानाव दंफैयो रुप'हियाव बिथांलानाव जोङो हरसे थाफैबाय हेल' गाइस वेलकाम बेक एगेन माय इउटुब चेनेल गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायलायबाय जों माने मैया हिमांसुदो आंदो फैनानै नै रुप'हियाव ब्र'लानाव दंफैयो बेनि उनाव नोंथांमोनखौ गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय स' दिनै जोंबो ज'नो मानास फारसे बेरायना फैनि स' नोंथांमोनाबो आंनि ब्लगखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो चलो नै बाइकआ फ्रेश निउ जाना दोङो आं टेस्ट ड्राइभ नायनि एसे माबादि BS6आ V3आ आरो नों आंनो गाखोनोल' लुगैयो नामा हेलमेटालाय लेडिसबाबो हेलमेटबाबो हेलमेटालाय खार आं दं मालै जों दा नै ओंखारलांबाय ब्र'मोननि गामिनिफ्राय करायबारि गामियाव दंफैयोमोन मानास पिकनिक स्पटआ माबादि जानानै दङ बेखौ नायना फैनोसै जों दिनै गोदान बोसोरनि सानैसो ब्र' नेना दोङो आगोलाव सालबारियाव लामाया ओरैबादि गाज्रि थुला मोनजाबाय आरो जों दा मा ओंखारहैगोन होनदो रुप'हि गाइस रुप'हि मोनफैबाय जोङो बेनो रुप'हि सक ओरैबादि स्मुथ गारिया माने भाइब्रेसन गैया आरो जेबो BS6 V3आ ब्रेकिंआबो एसे मोजाङानो औ भिर जादों माथो दिनै बाजार नामा सालबारि मोनबाय ना ब्र' सालबारि बाजार नामा औ एसे भिर जादों नोंसोर दं इयाव प्रेममोननि बाइक माथो अके जों दा गासैबो लोगो हमलायजोब्बाय मानासाव सोर थांफागोन ओमफ्राय नोंथांमोननो दायो आङो जोंजों लोगोसे सोर दंफायो देखायजोबगोन आंनि बाइकखौ सलायफिनबाय तो गाइस पुलिस चेकिं मोनदों जों दा यस
এই দুটা ওলাই দিলে হৈ গ'ল বেছি নাই 34 আছে এটো আপোনাৰ ভ্যালিড আপ টু ডেট 41 थैंक यू सर चेकिंआ इखाननैसोआव जोबोर कारा जादों आगोलाव आरो चेक पॉइंट मोनसे मोनबावबाय चेकिं खालामगोन ना खालामाबा আমি বড়মা ও লাহে চলাবা দে ও হ'ব স্যার লাহে চলাবা गेटसिम थांगोन नामा बरिया बरिया न'आव साजायग्रा जिब जुनारनि दोङो इनो मानास नेशनेल पार्कनिबो गेट दोङो खासेयाव फाइनेलि गाइस पिकनिक प्लेससिम मोनफैबाय ओरैबादि मानसि जादों गोदान बोसोरनि मानसिफोर फैसोदो पिकनिक जानो गाइस बे हटेलाव जोङो जाग्रा लादोंमोन एसे नेनांबाय जोङो संनायाबो एसे लेट जादोंमोन दा जोङो जागा नागिरनानै जाहैनोसै ब्रमोन थाथ'दो होमबा दे दायो लोगो मोनबा मोनफिनबाय दे दे हेपि निउ इयार गासैनिसिमबो दे बाय दे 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 गाइस ब्रमोन सानैसो लोगो मोनदोंमोन बेयाव एफा गिदिर जायगा ना हिमांसु बयद' गुवार जायगा जोंबो दा जागा नागिरनोसै गाइस जोबोर समायना जाना दङ जायगाया बरिया बरिया ना बरिया बरिया पिकनिकआव ओरैबादि मानसि जादों नोंथांमोनाबो सोरबाफोर मानासाव पिकनिक जानो होनना फैनो होनना सानगासिनोबा फैनो हागोन दा नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि टीमा एसे रंजानायदो आरो बेनि उनाव जोङो रिटार्न जाफिननोसै नङा होमबा नै ब्र लानावनो दङ जोङो जानावबो थांबावगोन इसोरना दा जोङो हांसोनि पार्टि होनो नागिरदों आङो ब्र मोननो दा नोंथांमोना जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय ভালে আছে ইয়া মিতু ভাই আছে বঢ়িয়া লাগিছে কেনেকুৱা লাগছে হেপি নিউ ইয়াৰ ব্ৰ হেপি নিউ ইয়াৰ চ' ই আহিছে ভাল লাগিছে বহুত দিনৰ মূৰত মানে লগ পালে সেইকাৰণে আহিলোঁ একচুৱেলি মানাসতটো সদায় কেতিয়াবা খাই কিন্তু ইহঁত আহিছে হিমাংশু আহিছে ই আহিছে সেইকাৰণে ভাল লাগিছে চ' আহিছোঁ মই ব্লগ বনাইছোঁ চাব মিতুল দাস বুলি আছে मितुल दास स' सापर्ट खालामबानो जाबाय नोंथांमोना बिथाङाबो ब्लग लादो दिनै नायबानो जाबाय दे गाइस Gay modomfru jahamalai Bika klap-klap menlai-lainai गासैनिसिमबो
जोंबो हाजासे एन्जय खालामबाय गोदान बोसोरखौ गासैबो रेडि रिटार्न जाफिननोसै जों दा गराइनिबो साफारि खालामनो हागोन नोंथांमोनानो बेयाव गराइबो दोङो फैनानै गराइ गाखोफैनो हागोन नोंथांमोनानो बे दैमायाव नावबो गाखोनो हागोन नाव गाखोनो गोसो दंब्ला स' जों नै पिकनिक प्लेसनिफ्राय आउट जाबायानो दिनैनि बे निउ इयारनि ब्लगखौ आङो बेखिनियावनो फोजोबनोसै जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो लोगोसे कमेन्टबो हरदो आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो दिनैनि ब्लगखौ आङो बेखिनियावनो फोजोबनोसै बाय बाय गाइस नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन